खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। जोङो बयबो निजेखौ माब्लाबाबो जोङो सानो जे जों जुदि माब्लाबा थैलाङोबा बा जोङो सोरनिबा थाखाय बेसेबां इम्पर्टेन्ट, हमना ला जोङो आइ आफाया मा खालामगोन बा सोरबा एसे बैसो जानाय मानसिया सानोबाथाय आंनि फिसालाफोरा मा खालामनानै जागोन आं जुदि थैलाङोबा। सोरबा बिमाया सानगोन जे आं जुदि थैयोबा बे गथ' गथाया मा जागोन, जोंहानि न'खरा मा जागोन, बेफोरबायदि बयहाबो माने गावबा गाव मोनसे साननाय। नाथाय सोरबा खोब मोजां मोनसे बाथ्रा लिरनानै गालांदो, जाय बाथ्राखौ आङो नोंथांमोननो सिगां खिन्थाग्रोनि। मानोना जोंनि जिबनाव नांनाय बिराद मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रायानो बियो। जोङो बयबो बे बाथ्राखौ साननानै माब्लाबा नोंथांमोना मेगन मोदैबो गदों जानो हागौ, आरो जायफोरा मेगन मोदै गमारदों बे बाथ्राखौ साननानै कमेन्ट बक्सआव लिरहर येस होननानै। आंबो मिथिनो लुगैगोन जे सोर बिदि साननानै माने निजेनि मेगन मोदै गदों। जायखिजाया बै लिरनायखौ आं नोंथांमोननो खिन्थाग्रोनि। माने सोरबा मानसि जुदि थैयोबाथाय बिसोरनि न'खरनि मानसिया माने खोब बारा माने बोसोरसे एसे माने दुखु बा बिनि गोसोखांनायफोरा ओंखारफैबाय थागोन। सोरबा गोसोखांगोन, सोरबा माब्लाबा ओंखाम जानायफोराव बा रायज्लायबाय थानायफोराव रायज्लायगोनबो। नाथाय बिथांलानि जि आलासि, बै आलासिफोरा मास मोनसे गोसोखांगोन, मास मोनसे उनाव बिखौ माने बावलांगोन। आरो जि खाथि खालानि मानसिफोराबो बिदिनो मास मोनसे मोननै बिदि रायज्लायगोन। रायज्लायनायनि उनाव बिसोरबो लासै बै मानसिखौ बावलाङो। गतिके बे दुनियायाव जोंहा जेबो इम्पर्टेन्ट गैया। नोंथाङा थाबाबो बिनो, थायाबाबो जे माबा मोनसे फरक गोलैगोन बे दुनियायाव माने बिदि जाया। रावनिबो थाखाय बे दुनियाया नेबाय थाया, रावनिबो थाखाय बे समा नेबाय थाया। जायनि खाफालाव जा लिरनाय दोङो, सोरबा थैनो गोनांबा थैलांगोन। बिसोरनि न'खरखौ अलरेडि माने प्लेन थाखायो बेफोरो इसोरनि, जेन बियो थैलांबाथाय बिसोरनि न'खरा माबोरै सालायगोन। सोरबा एसे खस्थ' जायो, सोरबा साननैसो खस्थ' जायो, सोरबा थैजासिम खस्थ' जायो। बेफोर जाबाय जोंनि संसारनि माया। आरो बे गासै बाथ्राखौ आं आसलथे नोंथांमोननो खोनासंहोनो जेबो दरखार गैयामोन, थेवबो खोनासंहोबाय। मानि थाखाय? जोङो थांनाय आगस्टनि 8 अक्ट'खालि जोङो मोनसे केसनि बाथ्रा खोनादोंमोन, जाय केसखौ पुरा वर्ल्डआवनो माने भाइरेल जाजोबदोंमोन। आरो बे केसा जाबाय कलकाता आरजिकर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल। बेयाव मोनसे ओरैबायदि जाथाय जालांदो, जायखौ रावबो मिथियै गैया आरो रावबो खोनायै गैया बे मोनसे जाथायखौ। नाथाय दिनै मास मोननै जानायनि लामायाव आरो लासै सिगां जाबायदि जाजेननायाव बा जाजेननायनिफ्राय 15 सान बा मास मोनसे जाबायदि बे माने दावरावा जाबायदोंमोन, लासै बियो खम जाबोबाय। आरो बिनि थाखायनो सानबाय आं नोंथांमोनखौ आरोबाव खनसे माने साबधान खालामनो थाखाय भिडिअखौ आरो खनसे लाबोबावनि। आरो नोंथांमोननि गोबाङानो आंखौ रिकुवेस्ट खालामदो, सार कलकातानि केसनि भिडिअ मानो लाबाखै, आपडेट मानो लाबाखै। नाथाय आपडेट लाबोयैनि कारना बेनो, माने दा कर्टआव केसा सलायगासिनो दोङो। आरो कर्ट सिङाव जायनो मेनो बिदि एलाउ गैया। आरो किसुमान ओरैबायदि सिक्रेटलि बे केसा सलायबाय दोङो, जेराव माने कुनु उकिल रायज्लायनाय गैया, जेराव अनलि CBI माने कागजनि जि माबायाव ओइ स्टिक बायदि खामाव सोनानै पेपारखौ रिपर्टफोरखौ होयो। आरो बिखौ जाजफोरा नायनानै बिदिनो जाबनानै दोनफिनो। मानोना बेफोरो माने CBI बुंदो जे एकदम टटेलि सिक्रेटै लाखि, बे बाथ्राफोरखौ रावनोबो माने मिथिहोनो दरखार गैया। मानोना बेफोर बाथ्राखौ मिथिहोबाथाय गोबां माने प्रसेस सलायबाय दोङो, बे प्रसेसआव माने बाधा होगोन बायदि। बेनि थाखायनो बेफोरखौ रावनोबो खोन्थायाखै। आरो थेवबो आं मोननैसो नोंथांमोननो मिथिहोनि मा सलायबाय दोङो एक्सुवेलि केसा ओरैबायदि जाहैदो जे सन्दीप घोषआ
बिनि जेब्ला मबाइलखौ जि CDR-खौ दिहुननानै नायो माने मबाइलनि रेकर्डफोरखौ अबेयाव फन हरदोंमोन अबेयाव थांदोंमोन अबे जायगायाव लकेसना दंमोन बेफोरखौ गासैखौबो नागिरनायाव बै डक्टर हिनजावा थैखालिबो बियो थाना पुलिस होननाय पुलिस सासेजों बिहा बहुत गोबाव माने बियो रायज्लायनाय बिनि बै मबाइलाव डिटेल्सखौ मोनो आरो मोननायखाय बै थानानि एस'खौनो दा ग्रेप्टार खालामदों आरो ग्रेप्टार खालामनाया जाबायानो मास मोनसे जानानै ओमफ्राय बिथांमोनखौ दा कर्टआव लांगासिनो दङ सानैबो ओरैबायदि हारामि मानसि नोंथांमोना खोनानानै माने नोंथांमोनाबो रागा जोंगोन इमान गेदेर दाय मोनसे मावनानै बिथांमोना माने मिनिगोनसो ना गाबगोन नोंथाङा ओरैबायदि बिथांमोना कर्टआव आरो माने माबा बिदो बिसोरो बेल बिदो जे बेलाव जोंखौ बहननानै हरनानै बेल लानो हागौ जोंनि इन्डियायाव माने जेमान गेदेर दाय मावबाबो जेमान माने बेफोरबायदि केसफोरावबो बेल लानो हागौ नाथाय बे केसा गासै इन्डियानि मानसिया जमथाबनानै नेबाय दोङो जे जाजआ मब्ला कर्टनिफ्राय मा माने अर्डार फैयो बेखौ जोङो माने खोनासंनो बयहाबो हयथ' दावराव दावसिया एसे खम जाबाय नाथाय बयबो बे केसखौ लानानै नेगासिनो दङ मब्ला बिसोरो साला फासि होजागोन बेफोरबायदि माने खोन्थाया जाबाय बिथांमोना बेल बिदोंमोन नाथाय कर्टआ बुंदो जे नोंसोर सानैखौ जेब्लासिम CBI-आ माने गासै डिटेल्सखौ होफैया अब्लासिम आरो नोंसोरनि सायाव माने बेल होननाय माबाया खाथिनाय नङा रावबो कर्टआ नोंसोरखौ माने बेल होआ बे जाबाय सुप्रिम कर्टनि अर्डार आरो सुप्रिम कर्टआ जोंनि इन्डियानि मा नोंथांमोना रावबो मिथिनो बाखि गैया आरो बिनि थाखायनो आङो भिडिअफोरखौ लाबाखै बे केसखौ लानानै मानोना जानला मानला जायखिनो मोखौनो बुंनानै उनाव माने मोजां नङा बेफोर बाथ्राया सासे जिउ गोमालांबाय बेजोंनो लोगोसे इमान गाज्रि खामानि मावनानै बिखौ इमान माने जुनारफोर बायदि किसुमान खामानिफोरखौ मावदों आरो जाय खामानिखौ एक्सुवेलि मानसि जानानै माने मावनाङा बेफोरबायदि खामानिखौ आरो दा मावनाया मावलांबाय जानाया जालांबाय थेवबो जोङो आसा खालामो जे थाबैनो बिथांमोनखौ जि सास्ति बेखौ होनांगौ आरो इन्डियानिफ्राय 90% सुबुंफोरानो माने नागिरदो जे बिथांमोनखौ फासि होथो होननानै आरो बिनि थाखायनो आङो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ लाबाखै जायखिजाया नोंथांमोनाबो बिथांखौ जुदि न्याय होनो नागिरमारदोंबा नोंथाङाबो जुदि बै बदमासफोरखौ फासि होजानो लुगैदोंबा बे भिडिअनि कमेन्ट्सआव लिरहरबानो जाबाय जास्टिस कलकाता डक्टर होननानै मानोना जोंनि आवाजा जेब्लाबो खम जानाङा एक्सुवेलि बे केसा ओरैबायदि जेराव जोङो सिरि थानाय माने बिराद गेदेर बाथ्रा मानोना आजिखालि मानसिफोरा खोब माने सार्थ मानोना जाय जि जादों जाबाय थाथों जोंहालाय मा बे मोनसे बिराद गेदेर माने मानसिफोरनि आजिखालि जुगाव माने खुगानिफ्राय ओंखारो बे मोनसे बाथ्राया जाय बाथ्राया जोंखौ माने सार्थनि मानसि होननानै जोङो निजेखौनो निजे सिनाय होयो मानो दिनै बिथांजो जालांबाय जाथायाबा सोरहानिबा न'खरजों जालांबाय मब्लाबा नोंथांनि न'खराव मब्लाबा आंनि न'खराव बिदि बै दस्युफोरखौ माने सायाव गोजौ दिखांबाय थाबा बिथांमोना बिदिनो खामानि मावलांबाय थागोन गतिके बेफोरो जेसांनो जोंनि दुनियानिफ्राय जोबस्रांलाङो एसांनो माने खम जालांनाय बायदि आरो जोंनि इन्डियानि जि आयेन कानुन नोंथांमोना मिथिगौ एकदम पियर बेयाव माने माबा होनांगोन एभिडेन्स अब्लासो माने फासि मोनगोन एसे एला फिसा फेनला एभिडेन्स होबाथाय माने फासिनिफ्राय खारग'नोबो हानाय ओरैबायदि आरो बिनि थाखायनो CBI-आ नाजागासिनो दङ गासैबो लोगो नांनानै जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।